खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हारि महरै थांनानै थानायनि थांखिखौ बर'फ्रा 100 बोसोर सिगांनो लाखादों बुंदों खनेन्द्र बसुमतारिया। प्रमद बर'आ जौगानायनि नंखाय रादाय होना जाख्ल'दों। माइनरिटिनि फोरमानलाइखौ सोरखारनो होसिगोन। आजमला आप आरो टीएमसीजों गोरोबथा खालामनो गोसो। सिलचराव सा 26 रोहिंग्या हमदों। बाक्सानि गलागाव बाजाराव गोदान आर्ट एकाडेमि। तामुलपुराव सासे फरायसाया गांसे फालियाव सा 9 गेदेमाफोरनि सावगारि एरखांदों। अनलाइनाव साख्रि होगोन होननानै गोबां सुबुंनिफ्राय रां लुथिग्राखौ पुलिसआ हमबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। बर'फोरा हारि महरै थांनानै थानायनि थांखिखौ दिनैनिफ्राय 100 बोसोरनि सिगांनो लाखादोंमोन। बे बाथ्राखौ बुंदों मेरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया। कार्बि आंलं जिल्लानि लांहिन मानिकपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै लांहिन मानिकपुर दखरानि बेन्दोङाव थानाय मोखां आफादफोरखौ लानानै समाजनि सावरायमेल लादों। बे हाबाफारियावनो गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो मेरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया। खनेन्द्र बसुमतारिया गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै बर' हारिया हारि महरै थांनानै थानायनि थांखिया दिनैसो थांखि नङा। बर'फ्रा हारि महरै थांनानै थानायनि थांखिखौ दिनैनिफ्राय 100 बोसोर सिगांनो लाखादोंमोन होननानै गावनि बिबुंथियाव बुंथियो। मख'नो गोनांदि मोनसे हारि महरै थांनानै थानांगौब्ला बर'फ्रा खौसे जानांगोन आरो बे खौसेखौ बुहुमनि खना खनला रायजो राजानाय बर'फोरजों लोगोसे कार्बि आंलं जिल्लानि बर'फोरानो गायसनग्रोनांगोन होननानैबो मेरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया कार्बि आंलंनि बर' रायजो राजाफोरखौ खावलायो। बाक्सा जिल्लानि सिमलायाव बिपिएफ दोलोनि खौरांगिरि मेलाव आथिखाल बिटिसि सोरखार आरो प्रमद बर'नि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों आरो सावरायदों। बिपिएफनि एमसिएलए आरो बिटिसिएलनि हेंथा दोलोनि दैदेनगिरि देरहासार बसुमतारिया बिटिसिनि 22 नं कक्लाबारि बियाबाव फैगौ 8 जुलाइ खालि खुंजानो गोनां अपेरा बिसायख'थिखौ लोब्बा लाना खुंनाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों देरहासार बसुमतारिया बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि हेंथायै जाख्ल'नायनि गोख्रों अजद होदों। मख'नो गोनांदि प्रमद बर'आ बिटिसिआव जौगाखांहोनायनि नंखाय रादाय होदों आरो नंखाय बाथ्रा बुंना जाख्ल'दों। प्रमद बर'आ कक्लाबारिनि रायजो राजाफोरजों लोगोसे थागोन होनना थगायदों होननानै देरहासार बसुमतारिया खौरांगिरि मेलाव गोख्रों अजद होदों। बबेखानि प्रमद बर'आ बिटिसिआव साबैसे फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ होखो आरो गंबेसे फरायसालिफोरखौ सोरखारि खालामखो होननानैबो देरहासार बसुमतारिया प्रमद बर'नाव सोंथि सोंदों। सिमलायाव खुंनाय बिपिएफ दोलोनि खौरांगिरि मेलाव देरहासार बसुमतारिजों लोगोसे एमसिएलए जय मुसाहारि, एमसिएलए पनिराम बसुमतारि, बारग' एमएलए तानेश्वर बसुमतारि, बारग' एमएलए मनेश्वर ब्रह्म आरो दोलोनि गोबांसा दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव दिनै सप्तायारि केबिनेट मेल खुंदों। दिनैनि केबिनेट मेलाव रायजो सोरखारा माखासे गोनांथार बिथांखिफोर लादों। केबिनेट मेलाव लानाय थांखिफोरनि बागै मन्थ्रि केशब महन्तआ खौरांगिरि मेलाव फोरमायथिनाय बादिब्ला आसामाव आन्दलनाव भुगिनांनाय 288 सा सुबुंफोरनि गेजेराव 57 साया आइजोफोर आरो बैसोर आइजोफोरनो रायजो सोरखारा 2 कौटि रांनि एकालिन होगोन। 10 दिसेम्बर शहीद दिबसखालि सोरखारा बे अनसुंथाइखौ होगोन। आसाम साहा निगमनि मावफारियाफोरनि प्रभिडेन्ट फान्डनि थाखाय 142 कौटि 5 लाख रां हरबाय। 1208 कौटि बाजेटआव अमृत सर्बनि मुङाव रायजो नाङै 3007 हाखर जावगोन। खरसे हाखर जावनायनि थाखाय 24 लाख रां खरसा खालामगोन। 26 जानुवारिनि गेजेराव गासैबो हाखरनि खामानिखौ फोजोबनो थाखायबो थांखि लादों। साहा बागाननि हाखौ सोरनोबा फानोब्ला खहा सुफुंनायनि थाखाय 10% रांखौ लेबारफोरनो होनांगोन। साहा बागाननि 5% ओनसोलाव इक टुरिजम बानायनो थाखाय सोरखारा गनायथि होबाय।
नाथाय बागाननि कम्पानि एबा बिगोमा एबा सोरखारनि गनायथि लायालासे रावनोबो पारायाव होनो मोननाय नङा। दल साहा बागाननि 1263 लेबारफोरनो गुडउइल ग्रेन्टनि जोहै 1 लाख राङै एकालिन होगोन। मख'नो गोनांदि दानिफ्राय माइनरिटिफोरनि फोरमानलाइखौ सोरखारनो होनो थाखाय दिनैनि केबिनेट मेलाव थांखि लानाय जादों। मुसलमान, खृष्टान, सिख, बौद्ध, जैन आरो पारसिफोरनो बे माइनरिटि फोरमानलाइखौ होनाय जागोन। बबेखानि दिमा हासावआव गिबि मन्थ्रिया अनसुंथाइ फोसावगोन आरो बेनि थाखाय दिनैनि केबिनेट मेलाव सावरायनाय जायो। डक्टर बानिकान्त काकति कम्पिउटार अनसुंथाइ बिथांखिनि सिङाव 1328 सा फोरोंगिरिफोरनो सिलिं फ्रि खालामना होगोन आरो दानिफ्राय लेन्ट्रियै दान बान्था मोननो हासिगोन होननानै मन्थ्रि केशव महन्तआ खौरांगिरि मेलाव फोसावदों। थांनाय विधानसभा बिसायख'थियाव गाज्रि जेननायनि उनाव कंग्रेस आरो AIUDFनि सोमोन्दोआ गावस्रालायदों। बे समाव मोन्नैबो दोलोनि दैदेनगिरिफ्रा आलादा आलादा दिगाव। ओरैहाय कंग्रेसजों सोमोन्दो बानायनायनि उनाव AIUDFनि गाहाय बरुद्दिन आजमाला रायजोआव गोदानै गोख्रों महर लाफुनाय। हादरारि दोलो आम आदमी पार्टी आरो तृणमूल कंग्रेसजों गोरोबथा खालामनो गोसो जादों। मख'नो गोनांदि आप आरो TMCजों गोरोबथा खालामनो थाखाय AIUDFआ सोरै सावरायखुमानायनि बागैबो रायजोनि राजखान्थियाव सावरायनाय जागासिनो। बबेखानि AIUDF आरो TMCनि सावरायनाया गोसोखांजाथाव दिगाव होननानैबो मिथिनो हादों। मानोना आथिखाल आसाम TMC आफादनि रिपुन बर'आ कंग्रेसनि आफादगिरि थानाय समावनो कंग्रेस AIUDFनि गोरोबथा जादोंमोन। बेनि अनगायैबो बे मोननै दोलोनि आदर्शनि गेजेरावबो माखासे गोरोबलायनाय दङ। नाथाय आम आदमी पार्टीआ AIUDFजों गोरोबथा खालामनो गोसो जानायखौ फोरमायाखै। मानोना आपआ माइनरिटिफोरनि भटखौल' लाना राजखान्थि खालामनो गोसो गैया। बेखायनो AIUDFजों गोरोबथा खालामनायनि फारसे सिगाङाखै। काछार जिल्लानि सिलचराव दिनै आसाम पुलिसआ सा 26 रोहिंग्याफोर हमदों। हमजानाय 22 सा रोहिंग्याफोरनि गेजेराव सा 7 उन्दैसाफोर, सा 8 हौवाफोर आरो सा 6 आइजोफोर। दिनै सिलचराव हमजानाय रोहिंग्याफोरा जम्मु काश्मीरनिफ्राय आसामाव फैदोंमोन। रिपर्ट बादिब्ला रोहिंग्याफोरा दिल्लीनिफ्राय रेलजों फैनानै गुवाहाटीआव ओंखारफैयो आरो गुवाहाटीनिफ्राय गंनै इनपा गारि लाना सिलचराव रवाना होयो आरो दिनै फुङाव सिलचर सौहैयो। नाथाय बे समावनो पुलिसआ एरेस्ट खालामो। बबेखानि हमजानाय रोहिंग्याफोरनि माखासेनिफ्राय इउनाइटेड नेशनआ होनाय रोहिंग्या शरणार्थी कार्ड बोखांनो हादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गिबियाव सोनाब बेंगल सिमाजों भारतआव हाबफैनानै जम्मुआव थांदोंमोन आरो जम्मुनिफ्राय आसामाव फैफिनदों होननानै पुलिसनि जेरायाव हमजानाय रोहिंग्याफोरा सिमान लादों। नाथाय बिसोर मा जाहोननि थाखाय काछाराव थांदों बेनि बागै जेबो फोरमायाखै आरो बिसोरनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गोबाव नाजानायनि उनाव बाक्सा जिल्लानि गलागाव बाजाराव अलंबार आर्ट एकाडेमिखौ दिनै बेखेवबाय। सानसुमा बर'आ गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो गोब्राब नाजाथाबनायनि सिमांखौ मोगथाङाव मावफुंनो हानायखौ लानानै जोबोर गोजोननाय फोरमायदों। गलागाव बाजारनि साखाथियाव दिनै गोदानै अलंबार आर्ट एकाडेमि मुंनि गंसे आर्ट फरायसालिखौ बेखेवबाय। बे अलंबार सावगारि एकाडेमि मुंनि गंसे फरायसालियाव गोबां रोखोमनि सावगारि आखिनायजों लोगोसे मुसुखा बानायनाय जायो होननानैबो फोसावबावो खौरांगिरिफोरनि सिगाङाव सानसुमा बर'आ। मख'जाथावदि बे अलंबार आर्ट एकाडेमियाव जायफोर फरायसा फरायसुलिफोरा सोलोंथाइ लानो थाखाय गोसो गुदुं जाना दङ बिसोरो जायखिजाया समावनो मुं थिसननो हागोन होननानै सानसुमा बर'आ फोसावबावदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मुगेन्द्र नाथ पाटगिरि, उत्पल शर्मा, मन्टु पाल आरो लोगोसे दानि गोदानै सायख'जानाय 22 नं कक्लाबारि बियाबनि UPPL बिजाथि मन्टु बर'आ। सासे फरायसाया गावनि नाजानायनि गेजेरजों आसामनि गासै सागु गेदेमाफोरनि सावगारि बिहु फालियाव एरखांदों। तामुलपुरनि बरकपा गामिनि रङिया फरायसालिमायाव फरायनाय बिजय दास मुंनि सासे फरायसुलिया गावनि नांथाब नाजानायनि गेजेरजों 2 दाननि गेजेरावनो 7 फुट गोलाव आरो 5 फुट गुवार बिहु फालियाव आसामनि कलागुरु लक्ष्मीनाथ बेजबरुवा, ज्योति प्रसाद आगरवाला, जुबिन गार्ग, विष्णु प्रसाद राभा, दीपाली बरठाकुर, बापन दास, भूपेन हाजरिका सागु गेदेरमा सुबुंफोरनि सावगारि आरो आसामनि मुंदांखा रंघर, कारेंघर आरो कामाख्या मन्दिरनि सावगारिखौ एरखांदों।
नंखाय खोथा बुंनानै अइलाव साख्रि होगोन होनना गोबां सुबुंफोरनिफ्राय थगायना लाख लाख रां लानाय सुबुंखौ हमबाय। मख'जाथावदि बिबेक पाठक मुंनि सासे सुबुङा गावखौनो नुन मार्टिननि रिफाइनारिनिफ्राय साख्रि मावो होनना थगायना लानानै गोबां सुबुंफोरखौनो अइलाव साख्रि होगोन होनना आनजाद खुंफ्लानानै गासै बिजाथिफोरनिफ्रायनो 2 लाख रां लादोंमोन। आनजाद होग्रा बिजाथिफोरा उनाव खबर लाहरोब्ला बिबेक पाठकआ हुमखिसो हरोमोन। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला गासै रां लाना थगायजानाय बिजाथिफ्रा जयै बिबेक पाठकखौ हमनानै हान्थु खेरायहोना समाय लाहोनानै पुलिसनि आखायाव गथायना होयो। दायनिगिरि बिबेक पाठकआ गाव बेफोरबादि खामानिखौ रिमा दास आरो बाबुल दासनि बिथोनावसो मावदोंमोन होननानै सिमान लादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।